हेलो फ्रेंड्स बरायबाय बडो इनफो अफिशियल यूट्यूब चेनेलाव आशा खालामो गासैबो मोजां दङ दा गोबां कमेन्ट्स पीएम किसाननि राङा हाबबायना हाबाखै जोंनि स्टेटासखौ नायगोन जे 14 इनस्टलमेन्ट आपडेट फैबाय गोबाव खालामबा जाय नोंथांमोना बडो इनफो यूट्यूब चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन दा नायदो लोगोफोर 14 बेयाव इनस्टलमेन्ट हाबबाय स' नोंथांमोना नायदो चेक खालामदो जायनि एकाउन्टआव गासिबो अके दङ स' नोंथांमोना 2000 मोनगोन होनना आं सिगांनि बुंदोंमोन जे दायो फाइनालि 14 इनस्टलमेन्टआ बेयाव आपडेट जाबाय स' नोंथांमोना बेयाव नायनाय 14 इनस्टलमेन्ट ओंखारबाय सिगाङाव जा 13 मोन स' दायो जोंहा 14 फैबाय डेट मिन्स नोंथांमोननि राङा हाबबाय एबा चेक खालामदो एबा खायसेना एसे लेटबो हाबनो हागौ नाथाय बेवहाय जोंहा सिगां 14 गैयामोन दायो 14 इनस्टलमेन्ट ओंखारबाय डेट मिन्स 2000 नोंथांमोना मोनसिगोनलाय बेनो जाबाय पीएम किसाननि राङारि अनसुंथाइ दा गासैनोबो एलिजिबिलिटि स्टेटासखौ नायोब्ला बेवहाय लेन्ड सिडिं केवाइसि बिनिफ्राय आदार बेंक एकाउन्ट सिडिं खालामनाय गासैबो जुदि स्टेटासआव अकेब्ला स' नोंथांमोनाहाय मोनगोन 2000 दा बेनोमोन नोंथांमोना मोनसे आपडेट होदोंमोन जे राङा हाबगोन एबा हाबा नाथाय दिनै 27 जुलाइ दा नोंथांमोनाहाय 14 इनस्टलमेन्टआ बेयाव आपडेटखौ नुखाबाय दा बेखायनो अफिसियेलि वेबसाइटआव फैनानै स्टेटासआव नोंथांमोना बेयाव खनसे क्लिक खालाम एन्ड बेयाव खालामनाय लोगो लोगो माबोरै नायो जों डिटेल्सखौ नायगोन आइडि गैयाब्लाबो मारै मोनो जों बेखौबो नायगोन दा आइडि दंखायोब्ला आइडिखौ बेयाव होदो खेबसेखौ बाव होदो बेनिफ्राय गेट डाटायाव लांदो अब्लानो नोंथांमोना मिथिगोन आरो जुदि मिथियाब्ला नो युवर रेजिस्ट्रेशन नाम्बार बेयाव क्लिक खालामनानै स' नोंथांमोना आइडिखौ रिकभारि खालामना लानो हायो जेरै मबाइल नाम्बार एबा आधार नाम्बार दङ थ' जायखिया मोनसे होनानै नोंथांमोना खेबसेखौ होनानै गेट डाटायाव लांबानो नोंनावहाय अटिपि फैगोन आरो बे अटिपिखौ होनाय लोगो लोगो नोंथांमोना आइडिखौ मोनगोन नाथाय बे नोंथांमोननि मबाइल नाम्बार आधार कार्डआ नोंथांमोनाहाय पीएम किसानजों लिंक थानाय जानांगोन अब्लासो मोननो हागोन दा बेखायनो नोंथांमोना 2000खौ मोनदों मोनाखै कमेन्ट्स खालामदो जायनि एकाउन्टआव स्टेटासआव अके 14 इनस्टलमेन्टआ आपडेट जाबाय नोंथांमोना चेक खालामदो बेनो जाबाय नोंथांमोननि पीएम किसान राङारि अनसुंथाइ गोबां कमेन्ट्स खालामदोंमोन जे बिनि सायाव लेटेस्ट आपडेट लाबोनानै दा फाइनालि नोंथांमोन लाबोबाय स' बेनोमोन नोंथांमोननि बड' इनफो यूट्यूब चेनेलाव जायफ्रा गोदान स' नोंथांमोना साबस्क्राइब खालामना लानो हागोन बेफोरबायदि स्किमनि एबा साख्रिनि आपडेट मोनबाय थानो